रायलांदों बिथांमोनानो जाहैबाय श्री धनन्जय बसुमतारी ओरै खेबनानै लायनोसै नामा उन्दैफोरखौ पवन चन्द्र ब्रह्म सुजासो जागोन नामा जाया जेबो जाया बिजुनाथ जोंनि लोगोआ नोंखौ बोरै खेबजानो प्रेम नार्जारि बिथांमोनखौ आङो क'क्राझार डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि मानगोनां आफादगिरि त्रिपुरा दैमारिखौ आर'नाइ लोगोसे प्राइजखौ होनो थाखाय खावलायनाय जाबाय बायबाय लादोब्रा चिरां ना मुंख्लं ट्रफिनि दावहारु फाइनालाव देरहाबाय बिसोरो जों बिसोरजों लोगो जादोंमोन आरो बिमा बिमाया एसे मोजां आगार इउटिउब दंनो एसे माबा खालामदो बेलाव ओरै धनन्जय बसुमतारी दंमारो मा नाम